गुड मडिकेयार मर्निं नोंथांखौ बरायबाय समीर मदि आजादी प्लान बेसिक ट्रेनिंआव। बे ट्रेनिंआव जों मिथिगोन समीर मदि आजादी प्लाननि बेसिक टार्म्स, कनसेप्ट आरो इनकामनि सोमोन्दै इन्ट्रोडक्टरि आन्डारस्टेन्डिं लागोन। बे ट्रेनिंखौ एटेन्ड खालामखांनायनि उनाव नोंथाङा आखा-फाखा जाबाय जानांगौ। गावनि टीमखौ गोजौ फारसे दिखांलांनो थाखाय नोंथाङा मिथिखाबाय जानांगौ बबे ब'नासखौ आर्न खालामनो थाखाय मा क्राइटेरिया दं आरो बबे टाइटेलखौ माबोरै एचिभ खालामनो हायो। नोंथांनि कनफिडेन्सआ सिगांनिफ्राय गोबांसिन जागोन मडिकेयारआव। आं आसा खालामो नोंथाङा उदांस्रिनि फारसे गोख्रों दावगालांगोन होनना। समीर मदि आजादी प्लान, द बेस्ट प्लान इन द इन्डास्ट्री, आप टू 62% पेआउट। नोंथांनि दा बायनाय भलिउमनि सायाव दान मोनफ्रोमबो बिबिनि महराव 62% पेआउट पे खालामो एभ्री मान्थ एन्ड दिस इज हाइएस्ट इन द इन्डास्ट्री। इन फेक्ट समीर मदि आजादीआ मोनसे एकुमुलेटिभ प्लान, मानोना नोंथांनि बिजनेसआ माब्लाबाबो जिर' जाया। मोनफ्रोमबो गोदान दाननि जुरि जेननायाव बिनिफ्रायनो जाजेनगोन नोंथाङा सिगांनि दानाव जे जुरि जेनदोंमोन। टाइटेलखौ एचिभ खालामनो थाखाय जेबो टाइम लिमिट गैया। जुरिलांबाय थानाय समाव नोंथांनि बिजनेसआ सिगां दावगालांगोन। दा नायदिनि मानो खालामदों किउमुलेसन कनसेप्ट समीर मदि आजादी प्लानआव। बे जाहोनाव एखे भलिउमनि जाहोनावबो नोंथांनि इनकामआ अरायबो इनक्रिज जाबाय थागोन एबा बारायलांबाय थागोन। नोंथाङा जे टाइटेलखौ मोनो बियो लाइफ टाइमनि थाखाय। जुदि नोंथाङा माखासे बेसिक कन्डिशनफोरखौ फल' खालामोब्ला जे नोंथाङा मान सन्मान मोनो, जेबो इनभेस्टमेन्ट खालामनो गोनां गैया। नोंथाङा इनभेस्टमेन्ट खालामाजासे खालि माखासे खामानि मावनानै समीर मदि आजादी प्लानआव जोबोर गिदिर जाफुंसारनाय लाबोनो हायो। समीर मदि आजादी प्लानजों लोगोसे मडिकेयारआव नोंथाङा मोनो इन्टारनेशनेलि क्वालिटी प्रडाक्ट, जायनि सायाव 100% गोजोननायनि गेरेन्टिबो। जेब्ला नोंथाङा बे प्रडाक्टखौ गुबुननो प्रमट खालामो अब्ला बे प्रडाक्टखौ जोबोर मोजां बुङो, अब्ला नोंथाङा जोबोर गोजोननाय मोनो जानांगौ। मानोना गासैबो प्लाननि बेकबनआ बे प्रडाक्टआनो। बे गासैबोनि अनगायै मडिकेयारआव आं नोंथांनि थाखाय लाना फैदों ट्रेनिं सिस्टेम, जायनि मुङा सक्सेस प्रिन्सिपाल बाय मडिकेयार। बे मोनसे प्रेक्टिकल एडुकेसन ट्रेनिं सिस्टेम जे बियो नोंथांखौ रांखावरि खामायनाय फोरोङो। आं फोथायोदि नोंथाङा समीर मदि आजादी प्लानआव मोजाङै खामानि मावनानै जोबोद थाबै मिजिंखौ जाफुंसार होनो हागोन होनना। आरो आं खिन्थाना जोबोर खुसि जादों, मानोना समीर मदि आजादी प्लानआव गासै मोन 9टा रोखोम रांखावरि खामायनो हायो। 8 एरियाज अफ इनकाम। बयनिबो सिगाङाव सेभिं एन्ड कनजाम्पसन आप टू 20%। मानि नों जेखि प्रडाक्ट बाया मानो बेयावहाय 20% सिम डिसकाउन्ट मोननो हायो। दा सावरायदिनि बेसिक टार्म्सनि सायाव। दा समीर मदि आजादी प्लाननि माखासे बेसिक टार्म्सनि सोमोन्दै। बे बेसिक टार्म्सखौ बुजिनायनि उनाव ओभारअल प्लाननि सायाव आन्डारस्टेन्डिं लानाया जोबोर गोरलै जागोन। दा बयनिबो सिगां रायलायदिनि एमआरपि, डिपि, पिबि, बिबि सोमोन्दै। गासैबो प्रडाक्टआ मोनब्रै भेलु थायो। सिगाङाव एमआरपि मानि मेक्सिमाम रिटेल प्राइस, प्रिन्टेड रेट। नैथियाव डिपि मानि डिस्ट्रिबिउटर प्राइस। मानोना नोंथाङा मडिकेयारनि कनसालटेन्ट जाबायब्ला दा माब्लाबाबो नोंथाङा मडिकेयारआव एमआरपि प्राइसआव प्रडाक्ट बायनाय नङा। नोंथाङा बायगोन डिसकाउन्टेड रेटनि सायाव, जायखौ बुङो जों डिपि माने डिस्ट्रिबिउटर प्राइस। थामथियाव दङ पिबि। पिबि मानि पइन्ट भेलु। गासिबो प्रडाक्टआव सिगांनिफ्रायनो पइन्ट भेलु एबा
PB बानायखानाय थायो। PB खौ बाहायो नोंथांनि टाइटेल आरो कमिसनखौ डिटारमाइन खालामनो थाखाय। आरो ब्रैथियाव BB माने बिजनेस भलिउम। जेरै आं नोंथांनो खिन्थाखादों PB खौ टाइटेल आरो कमिसनखौ डिटारमाइन खालामनो थाखाय। नाथाय जेब्ला नोंथांनि कमिसनआ केलकुलेसन जायो अब्ला PB खौ BB माने बिजनेस भलिउमआव कनभार्ट खालामनाय जायो। दा मोनसे खोथा PB आरो BB आ मोनसे समाव 1 PB माने 27 BB माने 1 PB आ 27 BB नि समान। फै मोनसे एग्जाम्पलनि गेजेरजों मिथिना लानि। जोंनि मोनसे पपुलार प्रडाक्ट जायनि मुङा वेल अल प्लान्ट प्रटिन पाउडार 200 ग्राम्स भेरिएन्ट। वेल अल प्लान्ट प्रटिन पाउडारनि MRP आ 936, नाथाय नोंथाङा बेखौ मोनगोन DP आव आरो बिनि DP आ 780। बिनि सिगांनिफ्रायनो होखानाय PB आ 17.33 आरो आं बे 17.33 खौ BB आव कनभार्ट खालामोब्ला BB आ 468 जागोन। दंबावो जेरै PPB, GPB, किउमुलेटिभ PB। फै दा बयनिबो सिगां मिथिदिनि PB नि सोमोन्दै माने पार्सनेल पइन्ट भलिउम। दा नोंथाङा मिथिखाबाय गासैबो प्रडाक्टआ सिगांनिफ्रायनो होखानाय PB थायो। नोंथाङा दानसेयाव जेसेबां प्रडाक्ट बायो नोंथांनि MCA नाम्बाराव बे गासैबो प्रडाक्टनि PB खौ जों बुंगोन पार्सनेल पइन्ट भलिउम। बे बै भलिउम मानि पइन्ट भेलुनि मानि नोंथाङा जे दान मोनसेआव बायदोंमोन नोंथांनि MCA नाम्बाराव। आरो नैथियाव GPB मानि ग्रुप पइन्ट भलिउम। नों आरो नोंनि टीमआ ज' जानानै जेसेबां PB नि पारचेज खालामदोंमोन दान मोनसेयाव बेखौ जों बुंगोन ग्रुप पइन्ट भलिउम। आरो थामथिया किउमुलेटिभ PB। किउमुलेटिभ PB आ नोंथांनि GPB नि साम टटेल मानि नोंथाङा जे समनिफ्राय बिजनेस जागायदोंमोन बिनिफ्राय लाना बे दानसिम नों आरो नोंनि टीमआ जेसेबां PB नि बायदोंमोन ज' लानानै जों बेखौ बुङो किउमुलेटिभ PB। दा बे टार्म्सखौ मोजाङै बुजिनो थाखाय मोनसे एग्जाम्पल लादिनि। बयनिबो सिगाङाव जों नायगोन किउमुलेटिभ PB। दा मान्थ 1 आव A आ 80 पार्सनेल खालामो आरो A हा मोनथाम लेग्स दं B, C, D। B आव जे बिजनेस जायो बियो 120, C आव 200 आरो D आव 200 खालामो। दा नोंथाङा खिन्थानांगौ A नि पार्सनेल पइन्ट भलिउमआ बेसेबां आरो ग्रुप पइन्ट भलिउम आरो किउमुलेटिभ भलिउमआ बेसेबां जागोन। आइ एम श्योर नोंथाङा थारैनो सानदों नेचारेलि A नि जे पार्सनेल पइन्ट भलिउमआ माने गावनि MCA नाम्बारआव जेसेबां पारचेज खालामो गासै ग्रुपआ बेसेबां पारचेज खालामो बियो 80, 120, 200, 200 बियो गासै जायो 600 मानोना बियो बिनि सिगां बे ग्रुपआव बिजनेस जायाखै। दा बे ग्रुपआनो नैथि दानाव मा बिजनेस खालामखो। मान्थ 2 आव A नि पार्सनेल पइन्ट भलिउमआ 80, B 120 ग्रुप PB, C 600 ग्रुप PB, D 200 ग्रुप PB। दा नोंथाङा खिन्थानांगौ मान्थ 2 नि जोबनायाव A नि PPB, GPB, किउमुलेटिभआ बेसेबां जागोन। दा नेचारेलि PPB आ 80 ग्रुप PB मानि कारेन्ट मान्थनिया टटेल ग्रुप बिजनेस इन पइन्ट। ग्रुप बिजनेस इन पइन्ट भलिउम बे जागोन 80 प्लास 120 प्लास 600 प्लास 200 आरो बे जागोन गासै 1000। नाथाय किउमुलेटिभ PB खौ जों रायलायोब्ला कारेन्ट मान्थ बिजनेसआव सिगांनि बिजनेसआबो
एड जागोन। मानि जे समनिफ्राय बिजनेस जागायदोंमोन बिनिफ्राय लाना दानि दानसिम जयै खालामना बेसेबां पइन्ट भलिउमनि बिजनेस जाखो गासै टीमनि ज' खालामना दा 600 किउमुलेटिभ पिबि मोन। सिगां माननिया 1000 ग्रुप पिबि मोन। कारेन्ट माननिया 600 आरो 1000 मान्थ 2 नि इननि किउमुलेटिभ पिबिआ दा जाबाय 1600 माने 1600 लोगोफोर। दा आं आसा खालामो नोंथांमोनहा मोजां बुजिबाय होनना। थेंक इउ स' माच।